खुलुमबाय स्टुडिअ आंकिलिकां ब्रह्म कैथलिक धोरोमनि सासे तामिलियान फादार कुलान्दाइ सामिया बर' हारिनि जारिमिननि बाथ्राफोरखौ लानानै बिजाब दिहुनबोबाय थानाय आरो बर' हारिखौ फोथांलांनायनि बाथ्राफा मोगथां महर मोनहोनाया थारैनो सोमोनांहोदों। मख'जाथावदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरन नार्जारिनि दैदेननाय आरो बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारी बिथांमोना मुंदांखा बर' हारियाव थुनलाइयारि बिथिङाव बिहोमा होलांनाय फादार कुलान्दाइ सामिनि न'आव थांनानै बिथांखौ लोगो हमहैदों। फादार कुलान्दाइ सामिखौ लोगो हमहैनानै बिथांमोना बिथांनि बर' हारियाव बिहोमा होलांनाय बर' हारिनि थाखोमाना थानाय जारिमिनखौ सावरायलायनायनि गेजेरजों गोबां बाथ्राफोर मिथिनानै लादों। नंगौ थारैनो फादार कुलान्दाइ सामिनि बेबादि थुनलाइ एबा बर' हारिनि सायाव अनसायनाय आरो बर' हारिखौ मोजां मोननानै हाबा मावनाया सोमोनांथाव। कैथलिक धोरोमनि सासे तामिलियान फादार कुलान्दाइ सामि बिथाङा ख्रीष्ट धोरोमनि हाबा मावनायाव लोगोसे गुबुन हारिनि सुबुंब्लाबो बर'नि हारिमु थुनलाइ अनसायनाय एबा हाबा मावनायाव गोबां बिहोमा होबोदों। बिथाङा बासिराम जोहोलाव सावथुन दिहुननायजों लोगोसे गोबां जारिमिनारि बर' बिजाबफोरबो लिरनानै मोगथां महर होबोदों। तामिलियान फादार कुलान्दाइ सामि बिथाङा गावनि जिउआव मावबोनाय गावनि बालाबगासे जिउ दावबायनायखौ गावनि रावजोंनो मिथिना लानो हागोन। बिदिब्ला खोनासंनिफ्राय बिथांनि जिउ फैसालिनि बुब्लिखौ बिसोरो दावहा नांदोंमोन बर'लेण्डनि थाखाय ना बयबो सेंग्राफोराबो बे दावहा नांनानै मामा खालायनाय गोदान खालायनो लुबैनायाव मोनसे फाल आउट सेंग्राफ्रा बे मामाखौ गाज्रि लामायाव माखासे थांबाय गाइड खालायनो थाखाय मामा माखासे सम गैयामोन मानसि गैयामोन बिसोरो बेनिखायनो आं फैनो लोगो लोगो आं नुदों IAS IPS नि थाखाय मोनसे मामा बर'लेण्ड फैबाय बिदिनो रावबो जेबो मावाखै आं नुबाय बेनिखायनो आं गावनो सानै साफा लानानै थांदों कलकातायाव IAS जानांगौ फरायदो आं एसे एफा नोंसोरनिफ्राय लानानै होबाय बेनिखायनो एजुकेसनाव दासो फैदों इउनिभार्सिटि मामा फैदों नाथाय बेयाव गैयामोन दा फैगासिनो दङ बेनिखायनो बे जोंनिफ्रायनो गासैबो जानांगौ जायो जों बेखौ सिनायनांगोन आं बाहेरनिफ्राय मावनायखौ नोंसोर नुबाय गावसोरनिफ्राय मामाखौ नोंसोर फोरगांनांगोन ना बेनिखायनो दा माखासे सेंग्राफ्रा बिदि गाज्रि लामाया थांबाय बर'लेण्डसो जोंसो गासैबो जों मावनो हागोन होननानै नाथाय आखल गैयाब्ला मा आखल सोलोंनांगोन बेनिखायनो आं बे बर' मिडियामनि थाखाय आखल सोलोंनाय होननानै 6टा बिजाब आं दिहुननानै आरो गुबुन बिजाबखौ आं ट्रान्सलेटदों बे मरेल लेसन्स आरो स्कुलफ्राबो गांसे कापि करबाय रावबो हामबाय होआखै ओंथिया बेनो बे आखल सोलोंनाया एसे खम जाबाय मोजां आखल सोलोंब्लासो मानसि जानो हायो ना आखल एसे गाव बेनिखायनो गाज्रि लामायाव जौ लोंनाय मामा खालायनाय बेयाव आं नुबाय बेलागाव मियासिम दंमोन सानसे लामानि गेजेराव सेंग्रा मटरसाइकेलजों थाबायदों सासे पारटायाव मैसानानै थांदों लामा गेजेराव बिदिनो बिसोरो आखल सोलोंनांगोन आरो बेफोरखौ दा बिमा बिफानि कन्ट्रलाबो गैया माखासे बेनिखायनो माखासे बिमाफ्रा फैनानै जों कन्ट्रल खालामनाया नायदो बेनिखायनो न'निफ्रायनो न'खरनिफ्रायनो बे जानांगोन दिनै आइ आफामोनाथ' स्कुलाव थाङाखै जेबो मिथिया गथ' जे बुङो बेखौ लायो बेनिखायनो स्कुलफोरावथ' खालायो नाथाय बेबायदि आखल सोलोंनाय एकदम मोनसे बेसिकआव नांगौ आरो दा हायो बेनिखायनो माखासे एजुकेसनाबो माखासे इन्ट्रडिउस खालायनांगोन मरेल लेसन्स आखल सोलोंनाय आरो बेखौ खालायनांगोन सारा आं सासे माबा लिरगिरि नङा आं लिरगिरिफोरखौ बुथुमनानै पाब्लिश खालामनो हेफाजाब होयो फान्डजों एबा थुलुंगाजों सोरबा खायसे बिनानै बे बिजाबखौ दिनै खालायदों खालायै आंबो मोनसे मोननै आंथ' बुंबाय थानो आंबो लिरनो हमबाय
दाखाल आं दारामनि बिसय आं गानसे गाननै लिरबाय आरो थेंगुफोरखौ पाब्लिश खालामबाय लिरनानै गासैबो खालामदों सं बुक मोनसे खालामबाय आरो जोंनियाव केटारफोर मोजां मानसिफोरनि खौ लानानै मोननै भलिउम खालामबाय दाखाल बे बिथां बे मामा तारुन गय बेखौ नुनानै बेखौ जों देवनानै जों खालामनानै जों लानानै बुंबाय दाखाल आं गाननैल' लिरदों गेदेर आं लिरदों औ आरो फिसा फिसा मोननै मोनथाम लिरदों गुबुनफोर गोबाङैनो नों आं बर'फोरनिफ्राय जेराव दं मनिराम मुसाहारि रेणु बैर आरो बे सुकुमार बेबायदि जेराव दंला बिसोरनिफ्राय गावसोरनि मामाखौ लानानै गावसोरो तेंगुआ बे खेराइया मोजांब्ला बिनि बिसय बैसानायाव नोंखौ लानानै मालायखौ लानानै आं दिहुनबाय बेखायनो आं गोबांनो बिजाब लिरनाय बुङो आं नाथाय इन्ट्रेस्ट दङ आरो थुलुंगा होबाय आंबो गानसे गाननै लिरबाय सार नोंथांखौ आरो जोङो मोनथिनो मोनदों जे बासिराम जोहोलाव होननाय मोनसे फिल्म दिहुननो होनना मोनसे आच्छा आं बे फैनायाव आंथ' खाम सिफुं सेरजाखौ मोजां मोनबाय ना आरो बर'नि बे थांनाया मानसिफोरा बे मोसौ नायग्राफ्राबो बिसोरबो सिफुं दामो आरो सोरबा खाम दामो बेखौ नुनानै मोजां मोननानै हारिमुखौ एसे आं खोनादों नायदों थियेटारखौ नायदों माखौ नायदों नायनानै सोरबा मानसि दंमोन आंनियाव खाथियाव बिसोरनियाव आं सोंबाय जोंनि बर'नि कालचारखौ दिहुननांगौ आरो मोनसे सल' माने जाथायजों बासिराम जोहोलाव बिनिखायनो रावथायाव थांनानै जों एसे रिसार्च खालामबाय बासिराम जोहोलावखौ बेनो बे मानसिया बेयावनो भुटानजों लानानै थानायनो न'खरफ्राबो गिदिंबाय रिसार्च खालामबाय बे समाव फागायनाय गासैखौ लाबाय मामा बे समाव मामा दंब्ला गामिनिफ्राय लाबाय आरोबाव हाग्रानिफ्रायबो मामा बिलाइजों रां लानानै मामा दानबाय सि होनानै बे सल'खौ बे रेणु बैद लिरदों जायफ्रा जायखौ सासे बेबो खालामदों बेनो मेन ना बिसोरखौ लानानै जों आलायारना जेसेबां मानसि दंमोन ना क'क्राझारनिफ्राय लिंहरफैबाय आरो बोरमायाव दोननानै क'क्राझारनिफ्राय लादों बे समावथ' केमेरा बिदि गैया गिदिर तुरसुनाव आं सासे लोगो दंमोन बिसोरनिफ्राय लानानै गेदेर मेसिनखौ हाग्रायाव लांबाय बे मा बबेयाव तामुलपुरनिथिंजाय लाबाय आरो भुटानजों लाफा लानानै बे प्रमला रानिनि फिसाय बेबो गंगार जानानै बेयो गराय थाबायदों बियो बेबायदिनो जोंनि मानसिफोरखौ लानानै बे सल'खौ लानानै माबोरै बर'फ्रा दुखु मोनदों गुबुननि आमोलाव भुटाननिफ्राय फैनानै गासैबो मोनसे बे हारिमुजों लानानै कालचारखौ लानानै खालामदों बिसोर क'क्राझारनिफ्राय लानानै बे समाव इमाटि गासै दं गिदिर बेखौ बायनानै बेखौ लानानै गासैबो चेन्नाइआव लांनानै बेयाव मामा खालामनानै लानानै फैदों आरो दा नेटआव दङ बासिराम जोहोलाव नोंसोर नायनो बेयाव आं लुबैदोंमोन जोंनि बोराइफ्रा बे हिस्ट'रियानफोरा थानांगौ होननानै मनिराम ब्रह्म आरो बे महिनी महन आरो बेबायदिनो गेदेर मानसिफोरखौ सल' खोन्थानो दोनबाय बिसोर मानसिफ्रा नायथों बोराइनि मानसिफ्रा माबोरै मावनानै बिसोरखौ दोनदों आरो गोबांनो दुख खस्थ'जों लादों बेखौ लानानै मोनसे फोसाव